एशियानि गोजामसिन जे गेलेनाय डुरान्ड काप बे डुरान्ड काप फैगौ 5 आगस्ट बे 5 आगस्टआव क'क्राझार जिल्लानि बेंखनाव थानाय नैबे क'क्राझार साइ सेन्टाराव बे जानो थांगासिनो आरो बेनिनो दिनै नैबे फ्रेन्डलि मेच वेल इन्डिया नैबे एफसिजों आरो बड'लेण्ड एफसि बेजों दा नारा-नाथा जुजिलायनाय बे जुजिलायनाया दा समाव नैबे समाव साइ सेन्टार बे सेन्टाराव दा सोलिबाय थादों आरो जों दा समाव नुनो मोन्दों जे मोननैबो जुजिलायनायनि गेजेरजों से गलाव दा आवगायनानै दङ। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय नुनो मोन्दों बेवहाय बड'लेण्ड एफसि आरो नैबे अल इन्डिया लिमिटेड एफसि बे एफसिजों दा नारा-नाथा जुजिनाय बे सोलिबाय थादों आरो दासिम दा से गल बे गलाव आवगायनानै दङ। बेवहाय रायजो राजाफोरनि बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ दिनै गोबां नुनो मोन्दों जिहेथु दिनै गिबि खेबनि फ्रेन्डलि मेच बे फ्रेन्डलि मेचखौ नैबे साइ सेन्टार बे सेन्टाराव दा जाबाय थादों आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय गेलेनायखौ नायफैनायखौ जों बेवहाय नुनो मोन्दों आरो फैगौ 5 आगस्ट बे 5 आगस्टआव हादरनि जे राजनाथ सिं बिथाङाबो बे हाबाफारियावनो बाहागो लागोनखौ जों मिथिदों। आसामनि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। कैलाश बिथाङाबो बे हाबाफारियावनो फैगौ बाहागो लागोन। थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय दिनैनि जे फ्रेन्डलि मेच बे फ्रेन्डलि मेचआवनो गोबां रायजो राजाफोरनि लोब बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ बेवहाय नुनो मोन्दों जे बड'लेण्ड एफसि बे एफसिखौ सापर्ट होफैनाय नुनो मोन्दों आरो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बेवहाय जोङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव जे नारा-नाथा जुजिलायनाय बड'लेण्ड एफसि आरो अल इन्डिया लिमिटेड एफसि बेनि जे गेलेनाय बे नुथायखौ नोंथांमोननो बे समाव दिन्थिबाय थादों आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जे नैबे क'क्राझार ओनसोलनि जे रायजो राजाफोरा बेवहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। नैबे समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गेलेमु बिथांजों आङो नैबे समाव मोनथिनो नाजागोन जे गेलेनाय आयदाखौ बिथांमोना बिटिआर हालामाव माबायदि लाइमोनफोरनि गेजेराव बे गेलेनायखौ थुलुंगाखां बिथांमोना होबाय थादों। आं बे समाव बिथां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनिफ्राय आङो नैबे समाव मिथिनो थाखाय सिगांदों। जों नुबाय थादों दे आइएसपिएल सन्तोष ट्रफि आरो ख' बेफोरबायदि गेलेनायखौ बिटिआर हालामाव रायजो राजाफ्रा बे समाव नुनो मोन्दों आरो बे समाव नोंथांमोना जे नैबे गेलेमु बिथांखौ दा नोंथाङा सालायबाय थादों दा माबायदि नोंथांमोना लांनो थाखाय नैबे समाव रेडि जाना दं? जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोलाव सम जोंनियाव मोनसे सोमावसारनाय सोलिनायलाय थासारिया मोजां नङामोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे ओनसोलाव सोमावसारनाया जोबथ'नानै दङ आरो बिनि थाखाय जोंनियाव गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो गोजोन फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव जेसेबांखिनि आयदाफोरा थाबथानानै दङमोन जेरै सोलोंथाइ, गेलेमु, हारिमु बायदि बायदि बिथिं बे बिथिंफोरखौ जोङो प्रमद बर' बिथांनि सरकार दैदेननायाव सरकार सालायनाय लोगो लोगो जोङो आवगायलांनो थाखाय जोङो नाजादों आरो बेबायदिनो गेलेनाय आयदाखौबो जोङो मोनसे नोजोर बोनाय बा नोजोर होथावना आयदा हिसाबै लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सोलिनाय गासैबो गेलेनायखौनो जोङो जौगाहोनो थाखाय खामानि मावनो आखायाव लादों। जोङो नुदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायनि गेजेरजों साख्रि मोन्दों बा गाव गावनि आथिङाव गावनो गसंनानै थानो हादों बा गावखौ सुंथानानै लानो हादों। दा बेखायनो गेलेनायखौ जोङो जोंनि समाजाव जोङो गोदोनिफ्रायनो जिहेथु सोलिबोनाय हिसाबै जोङो जोंनि सरकारनिफ्राय आरोबाव थुलुंगा होयोब्ला मदद होयोब्ला जोंनि गेलेनाया आरोबाव जौगाबावगोन। दा बेखौ जोङो नोजोर होनानै माखासे खामानि आखायाव लादों आरो बेबायदिनो जोंनि गेलेगिरिफोरखौ आरो गेलेनायखौ दैदेनगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि सरकारनिफ्राय थांनाय 2022 मायथाइनिफ्राय जोङो गिबि खेबनि थाखाय जोंनि सा सानजा भारताव थानाय 6थि फारियानि काउन्सिलखौ लानानै जोङो आइएसपिएल मुंनि मोनसे इन्टार काउन्सिल जोङो टुर्नामेन्ट खुंबाय। बेयो गोग्गोमै बा मोजाङै जाफुंसारलांदों आरो बिनि उनाव जोङो सन्तोष ट्रफि भारतनि मोनसे गिबि सारिनि मोनसे लिग एबा टुर्नामेन्ट बेखौ जोङो मोनसे ग्रुप मेट्चखौ बे क'क्राझाराव मोजाङैनो खुंनो हादों आरो बिनिफ्राय आइ लिगनि ग्रुप बि क्वालिफायिं मेट्च बेनि ग्रुप मोनसेखौबो जों बेहाय खुंनो हादों। आरोबाव एसिया हादोरमानि 4थि ख' चेम्पियनशिप
बेखौबो जोङो तामुलपुराव मोजाङै खुंनानै हरनो हादों आरो बेफोरनि फिथाइ बायदियै देग्लाय जोङो एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन गेलेनाय जोलुर जायखौ जोङो दुरान्ड काप होननानै मोनथियो 130 बोसोर जाबाय देग्लाय बेनि ग्रुप मेट्स मोनसेखौबो जोङो बे क'क्राझाराव बे साइ स्टेडियामाव जों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे थांनाय बोसोरनिफ्राय जोङो नुनो मोनदों देग्लायबो जोङो नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव गेलेनायाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होनानै ओंखारबोदों। दा बेहाय नुनो मोनदों जे नैबे समाव नोंथांमोना नैबे गेलेनायखौनो जिहेथु गिबि खेबनि थाखाय नोंथांमोना बे जायगायाव बानजायदों दा गेलेगिरिफोर आरो जायबा नायगिरिफोर बै नायगिरिफोरखौ मा मेसेज होनो नागिरदों जिहेथु 5 आगस्टआव मोनसे हिउज मोनसे गेदारिं जागोन आरो बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जिहेथु गेदेमा सुबुंफोरा बाहागो लागोन दा सोर सोर बाहागो लामारगोन? जोंनि थाखाय जोबोद मोजां खौरां आरो गोग्गाथाव बाथ्रा भारतनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि एबा डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिं बिथाङा गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्डआव फैगोन आरो फैबाय थानाय 5 आगस्ट बेवहाय जिहेथु दुरान्ड कापआ जागायगोन जोंनि क'क्राझाराव आरो चिफ अफ दा डिफेन्स स्टाफ एबा CDS बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बिथांखौ बरायनो थाखाय बिथांखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनि बिटिआर सरकार आर्मि आरो गोबां जोंनि अफिसियेल जोङो साखाफारा जादों दायो साखाफारा जाबाय बेवहाय 5 आगस्ट खालि गोबां हिउज गेदारिं एबा रोजा रोजा सुबुंनि नुजाथिनायाव जोङो बे गेलेनाय जागायजेननायखौ खालामनो नागिरदों आरो बेवहाय जिहेथु दुरान्ड कापखौ आर्मिया सामलायो बा दैदेनो बे हिसाबै बिथांमोना गेलेनाय जागायनायनि सिगां रक्षा मन्त्रि एबा रैखाथि मन्थ्रिया जेब्ला डायासआव जिरायगोन बे समाव भारतनि बिरखं फायखि हान्जा एबा नेभिनि सुखय बिमान जाय माने दावहा नांग्रा दिङा बेयो खनसेयैनो 3 बिरनानै देखायगोन बे साइ स्टेडियामनि साजों आरो बेजों थिग बे बिरखांनायनि उनावनो 3 MiG-27 ना 25 बिदि बुंनाय मोनसे हेलिकप्टार आर्मिनि दावहा नांग्रा बेखौबो 3 खनसे लागैनो बिरनानै जोंनि रायजो राजानो देखायगोन दा बे मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो रायजो राजाया बेखौ नुनो मोनगोन आं खावलायगोन जिहेथु दुरान्ड कापआ टिकेट सिस्टेमब्लाबो जोङो गिबि खेबनि थाखाय जागायजेनखालि जोङो टिकेटखौ फ्रि खालामनाय जादों दा बेखायनो जायफोरा नायनो फैगोन गाव गावनि आब्रुथिखौ रैखा खालामनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सिनायथि बड'लेण्ड ओनसोलनि मानसिफोरनि साननाय हनाय बेखौ बेरखांहोनो थाखाय गोजोनै जाहाथे बयबो नायफैयो आरो गेमा जिहेथु 2:30 जानाय लोगो लोगो जागोन बेखायनो थाब फैनानै बयबो गावबा गावनि मासिखौ लानानै गेलेनायखौ नायफैनो थाखाय बे समाव खावलायहरो। बेवहाय नुनो मोनदों दिनै फ्रेन्डलि मेट्स नैबे समाव सोलिबाय थादों गिबि समावनो गोबां रायजो राजाफोरनि जे बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बे समाव 5 खालार खालि बेसेबांसो जागोन मानसि सुबुंफोर गेदारिं जागोन होननानै सानदों नोंथां? आंबो सानदोंमोन दिनैनि बे गिबि खेबनि जोङो जोंनि बड'लेण्ड FC जिहेथु दुरान्ड कापआव गिबि खेबनि थाखाय आसामनिफ्राय टिम मोनसे गेलेनो मोन्दों बे जाबाय बड'लेण्ड FC आरो बेयो जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बे बड'लेण्ड FCजों लोगोसे अल इण्डिया दुलियाजान बे मोननै टिमनि गेजेराव जोङो मोनसे फ्रेन्डलि मेट्स लाखिदों जाहाथे प्रेक्टिसा कम्बाइनेसन जायो दा बेयाव आंबो सानाखैमोन 3,000-4,000 मानसिया बेवहाय नायफैगोन होननानै नाथाय गोबां रायजो राजाफ्रा नायफैदों दा 5 आगस्ट खालिनि जि बाथ्रा रायजो राजानि बाहागो लानाय बेखौथ' जोङो माब्लाबाबो खम जागोन होननानै साननो हाया मानो होनना बुङोब्ला दासिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां रायजो राजाजों लोगोसे वेस्ट बेंगलनिफ्रायबो गोबां रायजो राजाया नायनो फैनो थाखाय जोंनिसिम फैदों खौरां लाफैदों दा बेखायनो जोङो सानदों जे नैबे गेलारि जिखिना जोङो सोरनि जि गेलारि बानायबाय एबा आइरननि जि गेलारि बानायबाय लोगोसे जोंहा कंक्रिटनि एबा पाकानि जि पेभिलियन मोनसे दंखायो गासैजों जोङो 20,000नि बांसिन मानसिजों जिरायहोनो हाया नाथाय थांनाय ISPL आव फाइनाल गेम खालि 30,000निफ्राय 40,000 सुबुङा गेदारिं जादोंमोन दा बेखायनो जोङो सानदों बोरै एकमडेसन खालामनो हायो बेनि खोथाखौ जोङो सानबाय थानाय जादों आरो जोङो LED स्क्रिन जोङो बाहायगोन जिहेथु बायसान्स माने सिङाव हाबनो हायाब्ला खारन बे खालि जिहेथु डिफेन्स मिनिस्टार फैगोन आरो आर्मि स्टाफनि चिफआ फैगोन बे हिसाबै सिकिउरिटिखौ एसे टाइट खालामगोन दा बे हिसाबै माखासेया जुदि सिङाव हाबनो हायाब्ला बायजोआव जोङो स्क्रिन लागायनायनि बाथ्राखौ जों साननाय जादों बायसान्स जुदि सोरबा फिल्डआव फैनानै नायनो हायाब्ला बिथांमोना स्क्रिनावनो नायनो हागोन बिनि बेब'स्थाखौबो जों खालामनो थाखाय साखाफारा खालामनाय जादों।
नंगौ बिथाङानो जादोंमोन जे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो बिथांनिफ्राय जोङो मोनथिबाय जे फैगौ जानो गोनां जे थामहिनबा 5 आगष्टनिफ्राय जे जानो गोनां जे दुरान्ड काप बे दुरान्ड कापाव सोर बाहागो लागोन आलासिफोरा सोर जागोन बिथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय नैबे डिफेन्स मिनिस्टार बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन राजनाथ सिं बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लागोन आरो गोबां नैबे फाइटार फ्लाइट बेनि डेमनस्ट्रेसन बेखौ बे जायगायाव खालामगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बेजों लोगोसेनो बे ओनसोलनि जे रायजो राजाफोर बे गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथाङा खावलायदों। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव दिन्थिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।